2 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव गासै जोंना 9टा PCDC दं आरो 10टा प्राइमारि दं। दमासिनि उनाव जोङो 11टा प्राइमारि खालामनो थांगासिनो दङ। गतिके बै प्राइमारिफोरनि सिङाव जोंहा बुथ कमिटिफोर दङ। जेरै हमना ला बेंटल सेक्ट'र प्राइमारिनि सिङाव 4 बुथ कमिटि दं। मोनसे बुथ कमिटियाव जोङो 10 सानिफ्राय 15 सा खरि जोङो बिनि पपुलेसनखौ नायनानै जों होनाय जादों। बे बुथ कमिटि मेम्बारफोर प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो गुबुन सोद्रोमाफोरखौ लानानै जोंहा मा मावनांगौ दायित्व दङ। जेनेबा हमनानै ला जोंनि सरकारा दा पन्सायत बिथांखि होदों, गियान सोरां बिथांखि होदों, माइनाव सोरां बिथांखि, आलारि सोरां बिथांखि, आइ अनसाय बिथांखि, बड'फा UN ब्रह्म सुपार 50 IAS फ्रि कचिं होदों, बड'फा UN ब्रह्म सुपार 50 जोङो मा होनो JEE मेडिकेल इन्जिनियारिंनि जोङो फ्रि कचिं होदों। बेनि अनगायैबो जोंहा दा लेन्ड मेला जानानै थांबाय खेबनै गाहाम। लेन्ड मेलानि उनाव जोङो दा जोंनि कमप्लिट हानि खामानिखौ डिजिटाइजेसन जों खालामदों। जोंनि सरकारनि दिनावनो बर'लेण्ड हालामाव थानाय मोनफ्रोमबो हारिनि साफ्रोमबो नागरिकनि बनाफाइड सिटिजेननि इनक्लुडिं द प्रटेक्टेड कमिउनिटि लाइक बड', राभा, गार' बेफोर जथायै गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जोंनि जेसेबां हानि जेंना बे हानि जेंनाफोरखौ जोङो गोरलैयै माबोरै गोख्रैयै जोङो सुफुंनानै जोंनि सरकारनि दिनावनो हानि जेंनाखौ फोजोबनो हागोन। बेफोरबायदि खामानिखौ जोङो गामि ओनसोलाव थांनानै जोंनि बुथ कमिटिनि मेम्बारफ्रा बेखौ बुजायहैगोन। बेखौ माबोरै बुजायनांगौ, मा खालामनांगौ, मा बुंनांगौ, अनसाय बिथांखिखौ जोङो माबायदि खालामदों, बेफोरखौ जों बहुद खामानि मावनायनि आसनि लानायनि गेजेरजोंबो, प्रजेक्ट लानायनि गेजेरजोंबो बेखौ जों गामियाव थोनहरनायनि बेलायाव समनि आंखालाव आरो हरखाब जोङो बे बोसोरथामनि गेजेराव बेफोरबायदि मावफुंनायखौ सौहैजोबनो हायियाव बुथ कमिटिनि दायित्व दं होननानै बेखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों फोसावनो